हेलो एवरीवन लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थावलायबाय आरोना लोगोफोर जों माइ गायहैनोसै गामियावहाय बिदियाव जाल्ला लाहानावनो गायगोन दे ओमफ्राय आं दिन्थिलांबाय थागोन खोनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय थांगासिनो जोंनि लांगोनायावनो दङ बिथिंनो खोथिया थिलिया बिथिं दाख्लै फुनाया ओमफ्राय फैगासिनो बिजाव जालि गेजेरजों आंजों थांगासिनो ओमफ्राय बिजाव जालि गेदेर लाहानावनो गायहैगोन आरो जोंना नै नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला जुदि लाइक कमेन्ट खालामना होदो लोगोफोर दे जोंखौ नायथारानो माथो नोंसोरलाय एसे बनथारला थांगासिनो नै दायो नालि जोंना नै बिजाव जालिजों आंजों नै जोंहा माइ गायनो फैदों एखेबारे बिजाव जालि गिदिर लानाव माइ गायनोसै आरो ओमफ्राय गेजेरनि लामा मोनहैहांबाय नै एबार पाक्का लामा मोनसिगोनसो दासो एवगासिनो ट्रेक्टरानो नों खोथिया रानगोन ना माइ गायगोन रानियालाय माइ गायगोन थांगासिनो जोङो फोथारावहाय गेलेगोन थांगासिनो नै जोंनि हावाइ रुट लामाया नै देनजारसो नै लाय मोनलायबायलाय ओरैजाय नै क'क्राझारनि थांग्रा थांगासिनो नाथाय गारि फिसाबो खारलायो जोंना ओरैजाय गायगोन आरो माइ गायनायखौ थांसे नुबानो लामायाव थास' नुदोंनो जोंना बेयाव जालाय एखेबारे हानो गोसो गुदुं जागासिनो जोंथिंबो गैया नालाय सोर सोरनि गायहांखो कमेन्टआव खोन्थाहरदो जोंथिं दिनै फार्स्ट गायगोन नै दिनै जुलाइनि 6 तारिख जालायबाय इनाथार जाखायो जायगाफोरा नै लेथ्रा वाव नै इथिंजाय फैगासिनो नै इथिंजाय दै लोंदोंमोन लोगोफोर गायनायखौ बारा दिन्थिनो हानाय नङा जों गायनोसै नालाय एखेबारे माबा जाबाय टाइमबो जाबाय ओरैजाय ससे दिखांलांथों ट्रेक्टर हालेवगासिनो दासो फोथाराव गायग्राफोरा ओरैबायदि रागा जोंलायगोन दै ओइ माइ गायग्राफोरा गायनो मोजां मोनदोंमोन दिनैसो फार्स्ट टाइम माइ गायनाय र' बोरै जाबावगोन फुंनि 5टायावनो फैनो नागिरनाय जायासै गायनो मोजां दा गायदो दे नै जोंना रागा जोंदों जोंना बेवहाया देनजारसो नैलाय जोंना बिजाव जालि गेदेरा दिनै फार्स्ट माइ गायना बोरै मोनदों खोन्थालाय आं दोनथ'नोसै दायो माइ गायबाय थानोसै नै जोंहा बेबो फेसबुक पेजआव हगारो नै जोंना बिबोनां आरो ओमफ्राय बेनो एवदों न'नि जोंना गायबाय थानोसै दा नै फोथारावहाय बिसोर रागासिनो जोंना बेवहाय गिदिरा नै थाब फैयिनिहाय ओमफ्राय दा गायबाय थानोसै आङो दायो दिन्थिबाय थानोसै लोगोफोर माइ गायनायानो ट्रेक्टरा नांथाबावबायसो नै हालेवनाया ओरैजाय नै ट्रेक्टरा इनो नांथाबाय आरो हाब्रुआव दोबैदों ओरैजाय बे दब्लायसे गायखांबाय ओमफ्राय इथिंजाय गायनोसै गायबाय थानोसै माइ गायनाया साहा लोंनो जिरायबाय नै साहा लोंनो जिरायबाय नै आइजोफ्रा खोन्थालाय मा होदों साहा ओमफ्राय मिरि बिस्कुट
Ntabrà ada gelas. Saya be. अच्छा. Biskut apa? Mirip biskut je. Biskut lain. Kamalian, kaman hitrai biba. Malikan kaman dia, gimana? Kacang mana pada kayak menang maliko. Kau talaka. Bini. Kacau pun ada kayak nang. Syageran malika. Sini tene tektora pasinan jen tene bekang nah ada ni. बै खदाल जावबाय थानायानो आरो मालिका देन्जार खावथालखा रायलायलाङोबो Syageran. सालों जिरायबाय जोङो नै सोरैलाय साब्रैल' Labakai dah iya. Gede itar saya apa? दै लोंगोन दै लाबोफा दा फैबा Goi laba, goi. गय गैयानदां गय लोंबाबो नै इथिंफोर दङ नै इथिंजाय गायगासिनो जों ओमफ्राय गायबाय थानोसै आरो नै Sere. गोदैथार Mana mak? ट्रेक्टरनि साखाखौनो बानलायनायसो जाबाय नै ओरैबायदि जाबाय आरो ना खनबैसे फासायबाय थागोन नोङो नै इथिंजाय बैयाव जावबाय थानायाव ओमफ्राय नै इयाव गायलायनोसैलाय फिन खनसे नै आरो संख्रि साहा लोंबावबाय जोङो नै जानानै ओमफ्राय ट्रेक्टरा गाज्रि जानानै हेन्द ट्रेक्टरसो लाबोनानै एवगासिनो इथिंजाय ओइ हेन्द ट्रेक्टर संख्रि साहा लोंगासिनो जोङो नै गाइखेर साहा संख्रि सोरबा जिरायबाय सोरबाबा हनै बार थांदों इथिंजाय नै मेरला दंबावो गायनो फैनो हागोन ना हाया मिथिया आरो हेन्द ट्रेक्टरसो लगायगासिनो नङाबो बेनो आरोना दिनैसो फार्स्ट टाइम माइ गायबाय ओमफ्राय बिनिफ्राय ट्रेक्टरा नांखाबाय थायो गाबोन न'आवहाय गायगोन आरो ओमफ्राय रागा जोंखाय नुदों देन्जारखासो बोरसो फाजायालाय माथो गैयानो बेहायलाय अबावसो बेखौ फाजायालाय नै इथिंसो नै जुमाय संग्राफोरनो जि गोथाव गोथावखा नै बिदि जानांगौलाय नै बेरे बासाया बेनो मालदाङा जि पेप्लु पेप्ला बिराद हानो इथिं देखायनांनो आयु नैलाय नै इथिंजाय माइ गायग्राया लरगआ ओइ इथिंजाय दङ लोंसै जोंहा बेनो आरो नै मालिका बिराद खा बेनो दा लोंसै जोंहा नै बिराद थार भिडिअ बनायबा जा रागा जोंखायो ओंखायनो दिनै देखायथारदों आङो नै बेनो लोगोफोर गायबाबो हायासै नै माखासेया थांजोब्बाय ओमफ्राय नै जोंबो थांसै गायबा हाजोबासै नै खावसे थाबावबाय लोगोफोर भिडिअआ एसेनोसै आरोना